फैलायबाय नै आरो खावब्लाब्लानो बेरे फुंजानि माने आङो मैया जुखामखौ दानदोंमोन नालाय दा आङो नोंथांमोननो देखायनो सानबाय आरो लोगोफोर माबायदि दाननानै दोनखो आङो नायदो नोंथांमोना लोगोसे स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर आं बेबायदि दाननानै दोनबाय दायो समायना नुदों आरो बिसिनिखौल' दानदों ओमफ्राय माखासेखौ इसिनिखौ दानबाय आरो नै लांदां नुबाय प्राय माने एसे गुबुं जाबाय नालाय आंहा बेनिखाय आङो थाब दाननानै होनांबाय आरो किसुमाना रानबाय नै इसिनिखौ दाननो हायाखै लोगोफोर ओमफ्राय बिसिनिखौ दानबाय आङो नै ओरैबायदि समायना नुदों आरो फिथाइया ओरैबायदि गोदोर गोदोर नै मटा मटा नै बेगरखौ नायोबा लोगोफोर नै ओरैबायदि गोदोर गोदोरखा आरो नै बिराद गोदोर गोदोरखा बेगरा ओरै दानबाय आङो नै माने जोबोद समायना नुयो आरो दानबोला लांदां एसे थाब रानथों होननानै आङो दानना होबाय आरो बेगरा गिदिर गिदिरखा एसे रानबावनो नांगौ आरो आंनिया दा जोङो बैयावहा दिंखिया मैगं खानो नागिरदों आरो जोङो नै आंनि बिसिदों आरो आंबो थांफानांगौनो ओरै गेजेर गेजेर सुखावलांदों आरो नै नांथादों ओइलाय ओरै हायबाय नै जोङो बेयाव दंफाङा एसे गेसेंमोन बेखायनो हाग्रा दंसोयो फिथाइया नै साइस गैया बायस गैया ओरै माने बेयाव खानो नागिरदोंमोन दोङो जिबौआ दांलांबाय इसिं गिदिर बेयाव हानाय नंला गिबाय जोङो दायो बोथोरफोराबो गरम जाबायना बेखायनो जिबौफोरा ओंखारोसै आरो बारिफोराव जानला मोनला बेरायथिंनो हाला र' आङो बेखौ माने लांदां खालामनो नागिरदों लांदां खालामनानै आङो बेयावहा ओरैनो दोना बेयावहा आङो कक'वा गायनाय जासिगोन आरो लोगोफोर माने कक'वा फुलिया आंहा सफायखाना दोङो आं दिन्थियाखैल' आरो नै दिंखियाखौ माबायदि खायो नायदो गय बारियाबो नै जि मोजां समायना नुखाबाय हाला जोङो जिबौखौ गिबायलै ओइथिं थांनोसै ओइ मोनसेयाव खाहैनोसै जोङो नै नैबे लांदांदाङाव दङ बेबो जाहानियानो आरो गय बागाना सान्दुंआबो गोसाथार नै जाहा दैलाहानि मोसौ बियो सेरेंफोरा नुबोला बेखौ बांगालफोरा खावगोनसो मेरला बिजौ दोङो नै बेफोरलाय नै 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 बेफोरलाय थाब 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 थाबखा बहुद दोङो आरो माने जोंनियाव खाबानो मोनजायो आरो दिंखिया मैगंखौ बारियाव खाबानो मोनो जोंना हाग्रा गुदु गुदु थांनांलाब्रा बिराद गरम लोगोफोर सान्दुङा आयौ ओरैबायदि गरमखा ओरैबायदि नै गोलोमखादों माने फुङावनो फैदों आरो सान्दुङा था नांखादों नै
दाबो खाखाङा बेहा गरमाव थानो बासोबाय। नै लोगोफोर इसां मोनबाय बुहुद मेरला दोङो दोंनायालाय ओरैनो इसांल' खादों आरो जोङो जाजोबि फुख्रि गिदिर दङलै जोंहानि खाथियाव पानि कलमबो दोङोनो माबा पानि कलम बिराद मोजां भिउ फैबाय दायो माने ओरैबायदि बिलाइ गोरलै गोरलै दों गोथां नुजोब्बाय आरो नै लोगोफोर